ओं जादों आगै जादों। जादों ना? ओं जादों। दाथ' बेखिनि फैसादोथ' जेबो जाया। जेबो जाया। दा थेवबो आरो आदैमोना अननानै इखिनिखौनो आंखौ मदद खालामदो। जोबोद मोजां मोनदों आरो। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। मैया आङो सासे बिनानावा ब्रेन टिउमारजों नाख्रेबजानानै थानाय, अपारेशननि थाखाय गोबां रांनि गोनांथि जादोंमोन। बेनिफ्राय बिसोरनि बिमाया आंनाव हरनि समाव गाबै गाबै कल खालामबाय, फंबाय आंनि फिसाजोआ बेफोरबायदि जानानै दङ, मायबा मोनसे मदद खालामनो हागोन नामा? आंहा जेबो राहा गैला। आंनि फिसा गिदिर सासेयाबो बेफोरबायदिनो क्लास 10 आव फरायफुबाय थानाय समावनो ब्रेन टिउमारजों थैनानै थांदों। आं बासायनाया दा आङो आंनि फिसाजो सासेखौबो आं बासायनो हागोन ना हाया आं जेबो मिथिया। मदद खालाम फंबाय होननानै गाबरनाय लेखा आंबो हरसेया थानो सुखुवाखै। बेनिफ्राय आं सानबाय आं मायबा मोनसे भिक मागिनोसै आंनि लोगोफोरनियाव। बेनिफ्राय आंनि खाथियाव 3rd कमान्ड' बेटेलियन बर'निनो फिसा जवान माखासे गथ'फोर दङ। बेनिफ्राय आं बिसोरनिसिम थांबाय। थांनानै बेवहाय जोंनिनो बर'नि सानै साब इन्सपेक्टर, सासेया जाबाय आंनिनो न' सेरनि बागानपारा आनसलिकनि दांते एसआइ, बेनिफ्राय सासेया जाबाय बिजनिनि मिजिं। आं बाथ्राखौ थांनानै बिसोरनो फोरमायबाय, फंबाय जोंनि गेजेराव जा बर' गथ'फोर दङ, जवान दङ, गासैखौबो क्ल'ज खालामनानै रायज्लायनि सोर मा होनो। बेनिफ्राय बे सानै जाय अफिसार एसआइ दांते आरो मिजिं, बिसोर सानैबो क्ल'ज खालामबाय। क्ल'ज खालामनानै बाथ्राखौ बुंबाय। बेनिफ्राय गथ'फोरा जाबाय, आदा हानायमानि मदद खालामगोन। बेनिफ्राय फंबायमोना गावसोरनि ट्रेनिंआव थानाय समनि एसेबां माने मेंनाय, उन्दुनो मोनि, जानो सोलाबि, मोजां मोनजायि, बेफोरबायदि समावबो फंबायमोना गावसोरनि बेसेन गोसा समखौ रेस्ट लानो गारनानै आंजों क्ल'ज जानानै रायज्लायनानै फंबायमोना हराव फैसा गावसोरनि गेजेराव रायज्लायनानै कालेक्सन खालामदों। बेनिफ्राय फंबायमोना सोरबा 500, सोरबा 1000, सोरबा 700 आरो बेनि गेजेराव गुबुन हारिनिफोराबो सोरबा राभा हारसायाबो 100-200 होदो। बेनिफ्राय फंबायमोना कालेक्सन खालामनानै बै गथ'नि बिमानिसिम फैसाखौ गावसोरनो दैथायदों। आं बुंखादों आंनो होनाङा फैसाखौ, बै बिमानि एकाउन्टआव डाइरेक्ट सोखा। दा आङो बिमाजों रायज्लायनानै बेसेबां फैसा हरनो हादों जोंनि बर' गथ' जवान फंबायमोना, आंहा बुंनो राव गैया बे फंबायमोननि सायाव। जाबायदि बाख्नायथाव खामानि मावदो बे फंबायमोना आंनि बुंनाय लेखा। दा आङो बिमाजों रायज्लायनानै बेखौबो डिटेल्सखौ खोन्थागोन। बेनिफ्राय ओरैबायदि बे भिडिअखौ नुनानै आंनि लोगो एक्स आर्मि, आं नाम लागोन सोर बेसेबां हरदो, आरो एक्स आर्मि नङि आंनिनो लोगो बाव, बिसोरबो भिडिअखौ नुनानै बैसोरनि बिमानि एकाउन्टआव डाइरेक्ट सोनानै हरदो। आं बिसोरनिबो नाम लागोन। बेनिफ्राय जोंहा दांते सार एसआइ, बेनिबो लोगो वाट्सएपआव स्टेटास नुनानै बिसोरबो एसे एसे हरबोदों, 200, 300, 500 बाबो। आं बिसोरनि नामखौ लाग्रोनि। फार्स्टआवनो आङो सेलुट खालामगोन सानै गुबुन हारि, onsungthai नेपालि मानसि, बिथाङाबो 500 रां डनेट खालामदों, onsungthai। बेनिफ्राय रङियानिफ्राय सासे आंनि लोगो मुसलमान मानसि जावेद आली, बिथाङाबो 500 रां हरदों डाइरेक्ट बिमानि एकाउन्टआव। बेनिफ्राय दांते सारनि लोगो स्टेटास नुनानै जितमनि, अनामिका, नोजोरसा, बिसोरबो 700 रां हरदो। बेनिफ्राय आरोबाव आंनिनो लोगो एक्स आर्मि जाखांनानै बियो दा जबाव जइन जाहैबावबाय। बिथाङा बिजनिनिफ्राय बिथाङा नोगोद 4000 रां सोनानै हरदों। सन्तोष सार बिजनिनिफ्राय, सन्तोष सार, आंहा बुंनो राव गैया। बे एक्स आर्मि सन्तोष सार आदानिसिम आंहा बुंनो जेबो राव गैया। आं बेखौनो बुंगोन, आदानि गथ' गथायफोरा जाहाथे मोजां लामाजों थांनो हायो। आं बेखिनिखौ आंनि ताराफनिफ्राय आं बुंगोन। 4000 रां सोना हरदो आदाया। बेनिफ्राय सासे एक्स आर्मि बाव, बेबो दाखालि बावै पेन्सन थांनानै जइन जाहैबावबाय जबाव, समल बसुमतारी, जोंनि बर्मानिफ्राय, बेसेबांबा बाख्नायथाव खामानि, बेबो 2000 सोना हरदो भिडिअखौ नुनानै। बेनिफ्राय बे समल बसुमतारी सारा थांनाय जेब्ला
चिराङाव बिजनियाव दै लोमदोंमोन अब्लानिया आङो अमा बेदर ओंखाम जाहैदोंमोन ना बेवहायबो बे समल आदानि बुंनाय लेखा आङो 21,000 जोंनि बरमायाव फैसा बिनानै मोनदों बे खामानिखौबो बे समल बसुमतारी सारासो मावदों नों आंनि कलनियाव फै आं गासैखौबो कल खालामजोबना होगोन नोङो फैसा बिनानै लां नों फैल' बैयाव आं ओंखाम जाहैनाया 21,000 कालेक्सन खालामना आं लांनाया बैयावबो बे समल बसुमतारी सारा मेन मानसिया बेसो बेनि उनाव खामानिखौ आं मावदों सेलुट होयो आं समल बसुमतारी सारनिसिम बेनिफ्राय आंनिनो लोगो हरिसिंगानिफ्राय फंबाय निपुन फंबायाबो 500 रां हरदो बेनिफ्राय मिजिं सालबारिनिफ्राय हौवा मानसि दे सिख्ला नङा मिजिं फंबायाबो 500 रां सोना हरदो बेनिफ्राय अजित हारोंसा टंलानिफ्राय फंबायाबो 500 रां सोनानै हरदों बेनिफ्राय टटेल गासै फैसाया बेसेबां जादो आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ आङो दा गथ'नि बिमानिसिम कल खालामग्रोनोसै The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल पर व्यस्त। हेलो आब' दिनै अपारेशन जाबायना? दिनै अपारेशना जाबाय। अपारेशन ओमफ्राय बोरै जाखो दा गथ'आ? गथ'आ दा आइसिइउआव दंबाय थायो। आइसिइउ रुमाव दंना? आइसिइउ रुमाव दङ। मोजां जानायनि चान्स दंना आब'? मोजांनि बाहाय आसा दङ। आसा दङ ना? आसा दङ गथ'आ। अके मोजां मोजांनि बाथ्रा बिदिनो। माबाफोरा मा होनो मेगन ओरै खुगाफोरा रायज्लायदों आरो। अके गुड। आखाइफोराबो बाय लर-सर खालामनो हादो। खालामदो। ओमफ्राय खैदिनसोनि उनाव इयो ओरैनो बिसनानिफ्राय सिखारथारनो हागोन? खैदिनसोनि उनाव बिसनानिफ्राय सिखारथारनो हागोन? खैदिनसोनि उनाव दा आइसिइउ दोननानै खैदिनाव हगार हरो आइसिइउआवनो सानब्रैसो लाखिगोन। अके बेनिफ्राय आब' मैया माखासे नों बुंनाय लेखा बेनिफ्राय आं बुंनाय लेखा माखासे जोंनिनो बर' आंनिनो फंबाय बिसोरो माखासे मदद हरदोंमोन बे मददखौ एकाउन्टाव मोनहैजोब्बाय ना? मोनजोबदों आगैमोननो हरनायखौ आङो आगैमोननि अननायावनो गथ'खौ अपारेशनबो खालामबाय दा एसे एनै मदद मोनदों आङो बिदिनो माबा खालामगासिनो दा मोजां मोनदों आं आगैमोननि हरनायखाय मानो होनब्ला फैसाखौ आंनि एकाउन्टाव आं लाखायाखै मानो होनब्ला मानसिफोरा फैसा बियोब्ला गाज्रि सानोना आं डाइरेक्ट नोंनि एकाउन्ट नाम्बाराव होनानै सोना हरनो होखादो गासैबो फैसाखौ मोनजोबदों ना जेसेबां थांदो? मोनजोबदों आगै मोनजोबदों। गासै फैसाया जाबाय जोंनि 3rd कमान्ड' बेटेलियन जाय गथ'फोरा दिनै ट्रेनिंआव दोङो बे गथ'फोरा 20,150 टाका बे गथ'फोरनि फैसाया बहुत माने बाख्नायथाव आरो फंबायमोननिसिम बिसोर गथ'फोरा दसे समावनो माने 20,000 खांनानै हरदो सहज बाथ्रा नङा बेनिफ्राय माखासेखौ आंनि लोगो आर्मि एक्स आर्मि सोरबाया 4,000 सोरबाया 2,000 सोरबाया 500 बेफोरबायदि हरनानै टटेल फैसाया माने 29,350 टाका जादों। जादों ना? दाथ' बेखिनि फैसादोथ' जेबो जाया। दा आरो आगैमोना अननानै बेखिनिखौनो आंखौ मदद खालामदो जोबोद मोजां मोनदों आरो बेखौनो सानो बे बिनानावा जाहाथे खस्थ' मस्थ' खालामनानैब्लाबो जोङो ना बे बिनानावखौ जोङो मोजां माबायाव नुनो हायो। दाथ' आङो जेबो बुंनो हाला फैसा बिनायाबो सहस नङा दे आब'। आं फैसा बियै गोबां मानसिजों बुंजायो सम लानानै फैसा थाबाबो प्रब्लेम आङो बुंजाबाय जिबनाव बिराद फैसा गोनां मानसिदों आं बुंजाबाय फैसा थाबाबो प्रब्लेम फैसा गैयाबाबो प्रब्लेम होननानै आंखौ बुंदो आब'। थेवब्लाबो आङो गोरिबनि थाखाय बा आङो बिनो लाजिया आं मैयाबो लाजिया हसिया बे बिनानावनि थाखाय आङो गावखौनो भिख मांगिदो आब'। दिनै आंनि बिनाय लेखा रावबो ना खालामासै आब'। बेखिनिखौ आङो बिनानै आब'निसिम दैथायहरनो हाबाय आब'। गोजोननाय थाबाय आगै मोजाङै मोजां जोंनि गथ'खौ मोजां न'आव लांफिननो हानायानो जोबोर मोजां आरो। जेब्ला गथ'आ न'आव मोनहैगोन आंबो न'आव थांनानै मोजां गथ'खौ आङो गासैबो मानसिफोरनो देखायबावगोन खेबसे आब'। जागोन आगै। मोजाङै मोजां
नाय आब' मायबा बुंनो सानो आब'आ जोबनायाव बै मैयानि गथ' हरनाय आरो एक्स आर्मिफोर फैसा हरनाय मा बुंनो सानो जोबनायाव आब'आ? आं मोजां मोनदों इसोरखौ आं फंबायबो जागोन सोरखौबा बिदाबो जागोन बिदिनो आरो जोंखौ अननायनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों आरो दे आब' जियानो जा गोजोननाय थाबाय दे आब' जियानो जा नोंसोरो खस्थ' मस्थ'यैबाबो जिखि जाया गथ'खौ नायनो नाजा माथो खालामबावनो हानो जोङो मा खालामबावनो जोंहा उपायानो गैया आरो इ सासेखौ खोमालाबा जोंहा रावबोआनो गैला ओंखायनो आं जेरावबो बिथिंनानै लाजिया जांजियाबाबो आगैखौ फन खालामनानै बिथिंना हरनो होबाय आगैखौबो दुखु मोननाङा रावबो मोना आंनि थाखायसो दुखु खालामबाय आगैया जों सोरखौबा गोरिबखौ मदद खालामनायानो जोंनि खामानि बेनिफ्राय आरो मा खामानि मावबावनो हानो जों जिबनाव सोरबा गोरिबनो थाइसे थाइनै दान होनायानो जोंनि खामानि आंनि गोसो सिङाव आंनि साननाय बेफोरबायदि आरो आब' बेलेग जेबो नाङा दे होमबा आब' जियानो जा गथ'आ मोजाङै मोजां हामथो जोङो गथ'खौ नुनो मोनथो आं बेखौनो सानो दे अब्ला आब' ना दे आंहा जोबनायाव जेबो बुंनो राव गैला जायफोरा बिनानावनि थाखाय अनसुंथाइ हरदो भगबानाबो नोंसोरखौ नायफिनगोन खैफोदा बयनियावबो जायो जाया नङा बेनिखायनो जों गावजों गाव बेफोरबायदि थाइसे थाइनै अनसुंथाइ हरलायोब्ला गोसोआबो गोजोनो आंनि गोसोआबो गोजोनदो बे बिनानावनि गोसोआबो गोजोनगोन बे बिमानि गोसोआबो गोजोनगोन आरो जायफोरा अनसुंथाइ हरदो नोंसोरनि गोसोखौबो भगबाना गोजोन होगोन मालाबाबो ओरैनो थांनाय नङा बे अनसुंथाइ हरनाय खस्थ' खालामनाय बे फैसाया मालाबाबो ओरैनो थांनाय नङा भगबाना हामेसा माने नायफिनहरगोन आं बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय अब्ला लोगोफोर जय हिन्द